जोङो खेबफ्रोमबो माने लं पेट्रलिं खालामबाय थानाय जायो। थिग दिनैबो बेबायदिनो लं फुट पेट्रलिं खालामबाय थानाय समावहाय जोङो ओरै जमदुवार जानानै गितालजों थांबाय, थांनानै ओमफ्राय आगान नुहैदों। बे आगान नुनानै सङै सङै जोङो बे आगानाव मानसिफोर दङ होननानै मिथिनायलाय थांथारनायाव बे गितालाव माखासे मानसिफोरखौ जों नुनो मोनदों आरो सिनायनो मोनै माखासे मानसिफोरखौ। ओमफ्राय उनाव जोङो एम्बुस खालामनानै होसोहोयो। होसोनाय लोगो लोगो ओमफ्राय सासेखौ हमनो मोनबाय। ओमफ्राय माखासेया एसे गोजान गोजानाव दंमोनलाय, बिसोर बिथांमोनखौ हमनो मोननाय जायाखिसै। ओमफ्राय लोगो लोगो जोङो सिलाय गंनै, माखासे गुलि, ओमफ्राय बिसिनि जाग्रा लोंग्रा दंमोन, ओमफ्राय प्लास्टिक, ओमफ्राय मना, दै बथल, खुख्रि, बिसोरखौ जोङो जब्द' खालामनानै लानानै फैनो हादों आरो। साबेसे? दा सासे हमनो मोनदों जोङो, सासे हमनो जिहेथु मोनदों। रायमना नेसनेल पार्कखौ रैखा खालामनो थाखायहाय गोबां मानसिफोरा खामानि मावगासिनो दं। बे समाव जों बे मोनसे लाखिगोन। बेखौ मानसिफ्रा बारा बुजिथ'वाखै, पाब्लिकफ्रा। दा सोरबाया बुजिदों, सोरबाया बुजिनानैब्लाबो थाङो। दा बेनि गेजेरजों जोङो माखासे इनिसियेटिभ लानो हायो। पाब्लिक एवारनेसा मोनसे गोनांथार एक्टिभिटिस जोंनि थाखाय। बेजों लोगोसे कन्टिनिउ पेट्रलिंखौ जोङो होबाय थानांगौ आरो होबोगासिनो दंखायो। आरो बेबायदि होलांबाय थायोब्लानो बे गाज्रि इलिगेल मावनाय एक्टिभिटिसा जोबलांगोन होननानै आं मिजिंथियो आरो। दा बे हमजानाय सुबुंखौ जेलाव हरसिगोन नामा? जों दा हमजानाय सुबुंखौथ' जेलाव हराबा नागारनो हाया, खारन जोंहानो उसुबिदा दङ। गैया खालामनो थाखाय बेनो जोङो मोनसेया जाहैबाय पाब्लिक एवारनेस। जोङो गिदिर गिदिर पाब्लिक एवारनेस खालामबाय थानांगौ, मिटिं लानांगौ। ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो बे पाब्लिकफोरनो माखासे एनजिअसनि थ्रुयै, माखासे डिपार्टमेन्टनि थ्रुयै बिसोरनो मोनसे इंगेज खालामनानै दोननांगौ आरो। जेरै दाथ' एसे एसे जाबोगासिनो दङ, खारन बोसोरनै बोसोरथामल' जादों नेसनेल पार्कआ, जाबोगोन, बहुद डेभेलप जाबोगोन। आरो डेभेलपआ जाबोगासिनो दङ आरो बुजिबोगासिनो दङ। बिथांमोनहा जिपसि सालायनो हागोन, जिपसि बायनो हागोन, ओमफ्राय गावबा गाव हमस्टे बानायनो हागोन, सोरबाया जि दानो हागोन, सोरबाया बेबायदिनो हमस्टेयाव मैगं थाइगं ओमफ्राय बिदिनो खामानि मावनो हागोन। बेबायदिजोंनो माने खामानि मावग्रा मानसिफ्रा गाज्रि गोसो खाङालासिनो, हाग्रायाव हाबालासिनो बेबायदिजोंनो माने सल्भ जालांगोन आरो लासै लासैनो। हमजानाय सुबुङा बेसेबांसो बैसोनि? हमजानाय सुबुङा गाव खोन्थानाय मथे 37 होननानै बुंदों। मा मुं? मण्डल मुर्मु बेनि नामा।